1969 आव आङो बे आमथेका हालामाव खारबोदों आंनि अरिजिनेल न'आ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझारनि हावरेहाय बनरगाव कासिबारि होननाय जायगानिसो आं दा आङो हजोंहाय सोरमांगा दैया खुरखाजोबनायाव हजोंहाय हा हु गैयैखाय हा नागिरबायनायावहाय आं 1969 आव आं खारबोदों बे खारबोजेननायाव आं नुदों जे बर'फ्रा बेवहाय मा रोखोम रायजो जानो नागिरदों आरो बे जानो नागिरनाय रायजोफोरखौ मा रोखोम खालामदों गभर्नमेन्टआ सानथ्र'हाय इलेक्सन खालामदों होखारदों बेराफारसे न' सावदों बेराफारसे लुफिनदों बे रोखोम जुस बागर एकेबारे बे रोखोम हा सिलायनायखौ आं नुफैदों भाग्यआ मोजां आं खारबोस्लाबनो मोनै मास मोनसेनि उनावनो आसाम गभर्नमेन्टआ खिन्थु रनेन फरेस्ट मिनिस्टार बिनि दैदेननायाव जोंनि आमथेका रिजार्भनिफ्राय बे आमथेकाव हा गैयै ट्राइबेलफोरनो रायजो जाथोंसै होननानै आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बे रिजार्भ ओनसोलनिफ्राय 54,000 बिगा हाखौ रिजार्भ खालामना होनाय जादों आरो बिनि एगेन्स्टआव रायजोफोरनो हाखौ लाथोंसै ओरै होननानै लेन्डलेसफोरनो लेन्डलेसनि एलटमेन्ट इस्यु खालामनानै 385 घरनो एलटमेन्टबो होदों आरो बेहायनो बिनि गेजेरजोंनो सेटेलमेन्टबो आरम्भ जाफैबाय मण्डल खानांगौ एसडिसि बहाय टिम थाफैनानै बहाय सार्भे खालामदों सुबिदा मोननायखौ जायफ्रा मावदों जायफ्रा लादों बिसोरनो सेटेलमेन्टबो होबायमोनबो दा बिनि गेजेरजों सोरनि बुद्धि लानानै दिनै बाहेरा मानसिया दिनैबो गाबोनबो थफ्ला लायै लायै हाबफैयो आमथेकायाव बुजिनो हाया एखेबारे ओरैबायदि जाफैबाय जोंनाव बहाय 40टा 45टा गामि दङ 150-200टा गामि जाबाय हरनि गेजेरावनो गामि सृष्टि जायो बे रोखोम अबस्था बे आमथेका ओनसोलाव जाबायमोन दा बे अबस्थाजों जोङो थेवबो रायजो जादोंमोन किन्तु सानसे समनिफ्राय ओरैबायदि अबस्था जादों बहाय गोदान फैनायफ्रासो जोंखौ सैमा अमा बायदि खालामबायमोन बिसिनि आखल आखुआव बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन जोंनि हाफ्रा बिसिनाव बन्दक थाबायमोन दिनैबो मुलि गाबोनबो मुलि माइनि लरथा होनायखौ मुलि होनना बुङो 8 थाखाजों महनसे सोरहाबा एसे लोमजादों उदै सादों बहायबो हाखौ गायखानायखौनो बन्दक हैदों बे रोखोम अबस्थायै जोंनि बर'फोरनि रायजो जानाया बहाय एखेबारे ओरैबायदि जाबायमोन मा बुंनो बे जोंनि बे दुखियानि माबा सुजुगखौ लाफैदोंमोन बिथांमोना बेनि गेजेरजोंनो जोंखौ दिनैबो गाबोनबो माने दाफनाजों नारनानै जोंनि हाफोरखौ कब्जा खालामजोबदोंमोन प्राय जोंनि हाफ्रा बिसिनि आखायाव थांजोबबायमोन एक समाव जोङो सैमा अमा बायदि जाबाय खुनु जाथियानो बा थिस्थिनो हाला ओरैहाय मा आमथेकाल' नङा ओरैबायदि हाबफैबाय खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै ओजों फाथाबारिनिफ्राय आरम्भ खालामनानै भुटान हाजो गंगार हाजोसिम बिसोरनो हाबजोबबायमोन दा सारिगिदिं बिसोरनो मोनास्लाबनो हाया जोङो माने न'आव फैनांगौआ नोङो अमा माबा मोसौ माबा फि मोसौआबो गोमासै मोसौ सिखाव इनायनो ओंखारबायमोन बहाय बेनि गेजेरजों माबे इसोरादि थिनहरखौ बहाय इसोरसो मिथिगौ बेखौ गभर्नमेन्टआबो कन्ट्रल खालामनो हायाखिसै रावबो हायाखिसै गोदो एबसु दंमोन एबसुआबो एसे बिसार टिसार खालामबायनानै माबादोंमोन किन्तु बिसिनि एगेन्स्टआव एबसुआबो जेबो एक्सन लानो हाया खुनु पार्टियानो एक्सन लानो हायाखैमोन जोङो दाउसा फारौ बायदि जाबायमोन बे बाजारावबो हिन्दु बाङालिफ्रा सैमा अमा बायदि जाबायमोन बिसोरबो थानो हालामोन किन्तु भाग्यक्रमे इसोरा माब्रै जे मा शक्तिखौ हरखो 93 आव बहाय एकमात्र एनडिपि बे फंबायफ्रा माब्रै हठात फैनानै जे बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ एनडिपिआ मावदोंबाबो आरो बिनिफ्राय बिसिनि मावनायजोंसो जों बहाय दा उदां जादों जथेस्थ एनडिपिआ जोंनि आमथेका ओनसोलाव आमथेकाल' नङा खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै अर्थात मानास रडनिफ्राय आरम्भ खालामनानै साहा मोनबा बिसिसि दं मोनबा बिसिसिनि रायजोआ एकमात्र एनडिपिनि मावनाय बिसिनि कर्मनि फलाव जोङो आमथेका बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों जों रायजोखौ मोनाखै जानो हागौ बदलखौ मोनाखै जानो हागौ किन्तु जोङो प्रथम पर्यायाव जोङो एनडिपिनि अननायजों जोंनि ओनसोलाव जोङो उदांखौ मोननाय जादों
दा जों हर ट्रोक सानट्रोक जेरावखि थाङा मानो गियालासे जोंनि खामानिखौ मावफुंजोबनो हायो आरो बेनिफ्राय अनुस्थान प्रतिष्ठानाव जोंनो लिडार जानो हायो बे बाजारावथ' जों बायदि बर'फ्रा खुनु सासेबो हय देवानि जानानै दादागिरि खालामनो जग्यता गैयामोन खुनु मानसियानो भाय लिडारबो जानो हायामोन दासो नंखायखौनो दासो माखासे मानसिफ्रा नंखायखौनो बारहावाजों लिडार जादों खिन्थु बै समाव थायोमोनब्ला बिसोर कयजननि बुथारजागौमोन हिसाब गैया दा बेबायदिनो आमटेकाव रायजो जानाया बहुत माने खस्थ'जों जाबोनायनि गेजेरजों जोंखौ खस्थ'निफ्राय उद्धार खालामफैनाया एकमात्र एनडिपिआ खालामफैदोंबाबो बिसिनि अननायाव जों दिनै उदां दा बेनिखायनो आं सानो एनडिपिआ जि खामानिखौ मावगोन जातिनि थाखाय ओनसोलनि थाखाय आं बेखौ अन्तरनिफ्राय आं सापर्ट खालामो जे जायनि थाखाय जि दिनावनो जि दिननिफ्राय एपिपिखौ दादों होननानै आं खोनादों आं खबर लायो खबरखौ मोननानै आं खुसि जादों मोजां मोनदों गोसोजों आं हास्थायदों बे जाफुंब्ला हामगौ जाफुंब्ला हामथारगौ बे खारन बिटिसि ओनसोलाव जेसेबां पलिटिकेल पार्टि दं बे पलिटिकेल पार्टिफ्रा जातिनि नामाव खालामदों सोरबाया सोरबा माबानि नामाव खालामदों खिन्थु बे पावारनिल' फिना गभर्नमेन्टनि पावारखौ बोरैहाय लानानै बोरैहाय गाव माहाजोन जानो बे धान्दाजोंल' माने पार्टिखौ खालामगासिनो दं प्रकृत जातिनि थाखाय नंगौ सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिसोर मावदोंना मावाखै आंहा बाहाय सन्देह दं आरो बेनि गेजेरजों नैबे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिखौ जोनोम जानायखौ आं जोबोद मोजां मोनदों जायनि थाखाय दा बेनिखायनो आं गुबुन हान्जायाव दङब्लाबो आं सापर्टखौ होबोबाय थादों आरो सुबिदा मोनोब्ला एसे सहायबो होनो हागोन खोमा आं बेबायदिनोबो आसा खालामदों जिहेतु आं दा प्रेजेन्ट आङो दस्रा पलिटिकेल पार्टियावसो दङ बेनिखायनो आङो माने बेहाय दायित्वखौ लानो बादों बे एसे बादोंमोन आङो